खुलुमबाय बे समाव आङो जुमदार रादाब अनसायगिरि नोंथांमोननि गेजेराव मोनसे हाबाफारि दिन्थिनाय आखायाव लादों बेनो जाहैबाय दतमायाव थानाय जिके एकाडेमि जायखौ बुंनाय जायो गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया दिनै रुपाथि मायथाइनि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव आङो दंफैयो दा बिथांमोननि रुपाथि मायथाइया थांनाय 27, 28, 29 बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै खुंनो लादोंमोन दा दिनैहाय जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियावहाय आलासि महरै सासे सेमिनार सावरायबिदां फरायगिरि हिसाबै गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा बाहागो लाफैदों दा बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लानो थाखाय जों सिगांदों दिनै बे हाबाफारिखौ जे सिलभार जुबली खुंनायनि गुबै उद्देश्य आरो मा गिबियावनो गुरुदेव कालिचरण एकाडेमि दतमानि दिनैनि बे 25 बोसोरसिम बिदि थांनानै दङ बिथांमोनहा बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों दिनै बिथांमोनहा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोना फोरोंगिरिफ्रा सरकारि दरमाहा मोना थोजासे बिल्डिं गैया थोजासे इनफ्रास्ट्राक्चार गैया अब्लाबोदि बिथांमोनहा 25 बोसोरसिम बर'नि जि राव थुनलाइ बेखौ जौगाहोनायाव आरो फोथांनानै लाखिनायाव बिथांमोनहा मावसोमबोदों बिथांमोना बावसोमबोदों थोजासे खस्थ' खालामनानै एसेल' राङावनो फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरखौ फोरोंदों बे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव बाथ्रा जोंनो दिनै बे बर'नि जि राव आरो थुनलाइ बेखौ फोथांनायनि बेलायाव जोंहा साफ्रोमबो मावनांगौ बिबान दङ जों नुदों जोंनि बर'नि गेजेराव जेरै इउएन एकाडेमि दङ बाथौ आश्रम दङ गुरुदेव कालिचरण एकाडेमि दङ बिब्दिनो बेबायदिनो जे बर' राव आरो थुनलाइखौ फोथांनायनि बेलायाव आरो गुबुन रोखोमनि जोंनो माखासे फसंथान जोंनो नांबावगौ सोलोंथायारि फसंथान आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे बर' राव आरो थुनलाइ फोथांनानै लाखिनायाव जुदि बे बिटिसि ओनसोलाव बिटिसि सरकारा खमसे खम मोनसे जिल्लायाव जुदि मोनसे बर' मिडियाम मडेल स्कुल हिसाबै जुदि गायसनोब्ला बिटिसि स्पन्सर्ड जोबोरैनो मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों आरो बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आं बुंदों जे बिटिसि सरकारा बेखौ मावफुङोब्ला जोंहा जोबोरैनो लाब जागोन जे दा जोङो नुदों जे माखासे गोरों गोरा गार्जेनफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ इंलिश मिडियामाव फोरोंनाय बेखौ जों नुदों आरो बिनि थाखाय समाजनिफ्राय माखासे क्रिटिसिजमबो फैदों बेयाव आङो बेखौनो बुंनो सानदों जे दानि बिमा बिफाया ओरैबायदि सांग्रां जाय फरायसालिनि इनफ्रास्ट्राक्चारा मोजां जाय फरायसालियाव मोजां फोरोंगिरि दं जाय फरायसालियाव मोजां थासारि दं बैबायदि फरायसालियावसो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंगोन थिग बिब्दिनो जुदि बर' मिडियाम फरायसालियावबो मोजां मोनसे इनफ्रास्ट्राक्चार जायोब्ला जुदि क्वालिटि टिचार थायोब्ला क्वालिटि टिचिं थायोब्ला मोजां रोखोमनि मोनसे आबहावा जायोब्ला निस्सय बर' मिडियाम स्कुलावबो फोरोंगोन होननानै आं मिजिंथिदों मानो होननानै बुङोब्ला पेरेन्टसफ्रा गाव गावनि गथ' गथायनि जि मोजां बेखौथ' आसा खालामखायो आरो बे मोजां आसा खालामनायाव माब्लाबा मिडियामनि खोथा बा गावनि हारिनि जि राव आरो थुनलाइ बेखौ माने सानालासिनो जे गावनि गथ' गथायनि जि फिउचारनि बाथ्रा बेखौ साननानै मालाबा नेवसिनाय बायदिबो जायो नाथाय बेखायनो जोंनो नांगोन मा मोजां आबहावानि मोजां इनफ्रास्ट्राक्चारनि क्वालिटि टिचारनि मोनसे प्राइभेट मिडियाम बर' मिडियाम स्कुलब्लाबो जोंनो नांगोन आरो बेखौ एटलिस्ट मोनसे जिल्लायाव जुदि गायसननो हायोब्ला निस्सय मोजां जागोन होननानै आं मिजिंथिदों दिनैनि बे अक्ट'आव दिनैनि बे सिलभार जुबली प्रिपारेसन खालामदों आरो दिनै आं बुंथिदों जे गथ' गथायनि जि मोजां रिजाल्टआव जि मोजां पार्सेन्टेज गथ' गथायनि जि जौगानाय बियो आबहावानि सायाव सोनारगोन आरो आबहावाखौ मोजां खालामनाया जोंनि बिमा बिफा बा जों फोरोंगिरिफोरनि मावनांगौ बिबान दङ दा मोनसे थासारिया सासे गथ'खौ जौगानायाव बिराद मदद लिरबिदां फरायथिनाय बेनि गेजेरजों आङो ओरैबायदि मोनसे माखासे गोनां पइन्टखौ आङो बुंथिलांदों बेयाव जों नुदों दानि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव मोनसे मबाइल फन एडिक्सन
आरो बिनिफ्राय ड्राग एडिक्शन बेखौ जों नुनो मोनदों आरो बियो मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला मोनसे फरायनायनि मोनसे गोग्गो आबहावा गैयैयाव जादों होननानै आङो सानो दा बेनिखायनो बैफोरबायदि एडिक्शननिफ्राय जोंनि फरायसुला फरायसुलि बा गथ' गथायफोरखौ जोङो रैखाथि होनो थाखाय बा बासायनो थाखाय जोंनो मोनसे मोजां आबहावा जोंनो नांगौ आरो बे आबहावा थासारि दानायाव मोजां आबहावा दानायाव बिमा बिफाया माखासे बाथ्राखौ साननांगोन बे जाहैबाय गावनि गथ' गथायफोरजों मोनसे लोगो बायदि सोमोन्दो दानाय बेखौ गुरुत्त' होनांगोन आरो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायखौ खमसे खम सप्तायाव खेबसे बा खेबनै बिजाब गलायाव लांनाय गाव गावनि गथ' गथायफोरखौ मोजां फरायसालिमा बा मोजां इनस्टिटिउसनाव लांनानै बेरायहैनाय बा इडुकेसन टुरखौ गोसो होनाय बेफोरबायदिखौ जोङो नोजोर होनांगोन आरो बेफोरनि गेजेरजों गथ'फोरखौ फरायनायनि सायाव मोनसे मोजां थुलुंगा होनो हागोन होननानै आं सानदों आरो आंनि जि लिरबिदां फरायथिनाय बेनि गेजेरजों माखासे गोनां गोनां आयदाखौ बेरखांहोनो हादों होननानै आं सानो। गोजोन्थों।